उम्र सारी माथो मैयानि लोंनायफ्रा मोजांखौनो मोनलायाखैलाय। हौ माथो सानाबो गोजौ जाथारबाय दार मास्टिनि। लाभ गुरुआबा सिखारदोंना सिखाराखै? मैया लोंनाया बारा सानान दं नामा बिगुरा? र' खबर लानां बिगुरखो। लल आयदा मेगनाबो हैद हैद। अ मोनबाय र'। बेफुंजा मा फन हरलाबायखो बेलाय? गिरमिदालाय फाग्ला मैया लोंनानै माबासो जाबायना बेलाय र' हमनि। अ हेलौ गिरमिद। लाभ गुरु गिरमिद मा खालामदों? आं ब्राससो खालायगासिनो नै। ब्रास खालामदों? मा मैया लोंनाया थिग जायाखै नामा नोंनाबो? ब्रास खालामदों आङो फाग्ला मामोन? दा आङो फ्रेस जाना हरगासिनो दंलै दोनथ'। दोनथ'। बिदिजों बोरै जानांगौ जाखो? दे होमबालाय दा खालामफिनगोन आं नोंनियाव। एसे फ्रेस जानानै लाग्रोदो नोङो। औ जागोन दे मा खिनो ओंखारनो हामथारला। हेलौ औ सना बहा दं नोंलाय? नै आं गामिनि दखानावसो मम' जानो फैदों। मम' दखानाव? नों दिनै जेरावबो थाङाबा आंखौ बेरायनो लांना। जा बरिं मोनसोदों आङो बे साननैसो। बहा बेरायनो लुगैदों नोंलाय? बै खाथिनि सुदेमपुरि गामियावनो बेरायहैनोसै नामा? ए आं जायगाखौबो मिथियाना सना नों बुंनायखौ। बै लाभ गुरुआसो मिथियो। औ आंनि लोगो सासे दङ लाभ गुरु होननाय, बेसो मोजां मिथियो बे जायगाखौ। आं थांफेराखैबो ना। औ दे आं बेखौ कल खालामनानै सोंहरग्रोनोसै ओमफ्राय नोंनाव कल खालामफिनगोन आं। दे होमबा बेनाव सोंहरना फैबानो जाबाय। औ जागोन दे बेरायहैगोनब्रा सना। थांगोन ना आङो। औ बेखौ खबर लाहरग्रोनि आं। औ नै दानो थांथारसिगोन। दे होमबालाय दोनथ'नोसै। औ जागोन दे होमबालाय। आं दाखालि फन हरनाय सिख्लाया बेथ' लोगो हमनो लेंहरबाय थादोंमोनलै। जायगाखौथ' आं मोजांबो मिथियाना। आइडिया बै लाभ गुरुखौसो फन खालामहरनांसिगोन आङो। बेसो मिथियोना जायगाफोरखौ। ओरैनो लाभ गुरु मोनाखै बियो। र' कल खालामनां। हाब बे गिरमिदालाय मा बारे फन हरबाय थाखोब्रा? औ हेलौ लाभ गुरु। गिरमिद मा खबर? औ बहा दं नोङो? दङ आं नै न'आवनो दङ। मानोमोन? न'आव? होद मोनसे खामानि जाबाय नङाना आर्जेन्टनो? फाग्ला मा आर्जेन्ट खामानि जालाबायखो? नों सुदेमपुरिखौ मिथियो दा? सुदेमपुरि? मिथियो मिथिनायालाय मानोबामोन? औ ओइ सासे सिख्ला लेंहरदोंमोनलै। है थाङालै आं दा सम गैया, बहुद बिजि आं दा खामानियाव। लोगो हमहैथारनांगौमोनलै थौदोब्रा। सानाव बायोलै आङो। सानाव बायो? होद बिदिजों बोरै जानांगौ जाखोब्रा? नोंसो मोजां मिथियोना जायगाफोरखौ। आंथ' मोनथियो मोनथिनायालाय जायगाफोरखौ।
थौदोब्रा दिनै थांसै बायोलै आं सानाव दे बिदिब्ला नों सम मोनब्ला थांसै होमबा नोङो मोनसे खामानि माव नोङो हिनजावसानि नाम्बारखौ हर दे होमबालाय आं नोंनो नाम्बारखौ हरगासिनो नों सोंहरग्रोदो जायगाखौ आं बारा मोजां मिथिलायलाङा ना आं दायो मोजाङै रायज्लायनानै नोंखौ लेंहरगोन आं दाहाय बेलासियाव सम थैयोब्ला नोंखौ दाहाय लेंहरगोन आं थाब फ्रि जाब्रा नोङो फ्रि जाबा लेंहरगोन दे आं नोंखौ नों नाम्बारखौल' हरनानै दोन औ जागोन दे नों रायज्लायहरग्रोदो होमबा दे ब्रा नाम्बारखौ थाब हर औ दे होमबा नेक्स्टआव थांसै बिदिब्ला औ जायो दे औ दे होमबालाय औ जागोन दे वाट्सएपआव हरना दोन दे वाट्सएपआव हरदोल' औ दे जागोन बे लाबगुरा एकदम फोथायखासिगोन बेखौ जासिगोन थाबैनो थांनांगौ The motherfucking Eagle Double G. Gapada sa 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 gapada pada pada. र' नोङो थांथारसै आं वा हेलौ गांजेमा होननाया औ आंनो ओमफ्राय गिरमिदा नोंनोमोन नामा औ आंनोमोन बिदिबा जों जिरायना रायलायनोसै नामा दे बिदिब्लालाय जिरायना रायलायनोसै दे बेहाय जिरायदो जायगायाबो बिराद मोजांथार थान्दानो वाव बारबो खोलो खोलो फैथारदों माथो वाव जा मोजां ना बोथोरा गांजेमा औ सानबेसे जाखो नों बे गिरमिटजों फन रायलायनाया आं दान मोनसेसोआनो जाबाय रायलायनायालाय बेजों बांद्राय फन दालायराय मानोबा मानसिया बारा थिग नङा बियो नोगोद हिनजाव गुन्दा बियो ए नंगौ नामा औ आरो बेना थाफ्लियाव खुजालिसो दंबावो आयु बिदिसो बियो आं मिथिथारामोन बे बिगुदा नोंखौ लोगो हमनो लेंहरो नामा औ लिंहरनायालाय लिंहरो बियो आंसो थांनाय जायामोन थांनोबो नाङा बिजों साला सुवादा बिराद हिनजाव गुन्दा बियो दाखालि बै लावदुमपारा गामियावहा सोरबा हिनजावखौ खावनो थांबायनो दुमना हरजादों बियो नंगौ नामा खाफालनि बाव एसे ए, दागो औ, दं बेनाव औ। मोजाङै नाय बेनाव दागो दं दागो बेबो साला हिनजावखौ बुजाना फैदों बियो ओमफ्राय नोंबो बेजों दा बेरायखा बिनि बदल नङाबा नोंबो दुमजाफागोनसो बिदिबा आं बेजों दिनैनिफ्राय फनबो रायलायला औ आरो मोनथिनो गोनां गोबां दंबावो खोन्थाजोबगोन आं लासै लासै आरो बै दाउलाफारा होननाय गामियावहा फाग्ला साथाम गथ' गोनां हिनजावखौनो लाइन मारिना दुमजाना फैनायालाय ए नंगौ नामा औ निउसावबो नुजालायदों हं निउसाव ए आं मिथिथाराखैमोन बिदिब्ला बिनि नाम्बारखौ दिनैनो दानना लाजोबनोसै आं मा नाम्बार दाननोल' ब्लक खालाम दानो ब्लक खालाम बिनि नाम्बारखौ दोननो नाङा बिदि मानसिनि नाम्बारखौ हाब बिब्दि मानसिनि नाम्बार दोनबा मालाबा नों खैफोदावसो गोलैगोन अब्ला आदा नोंनि नामा मा नाममोनलाय अह आंनि नामखौनो मिथिला ओहो मिथियाखैथ' फेसबुकाव नायब्रा लाभ गुरु अ इन्सटाग्रामाव नायब्रा लाभ गुरु आंनि नामखौ लाभ गुरु नंगौ नामा? होननानै बुङो नाथाय आङो रावखौबो लाभ खालामफेराखै दिनैसिम आंनि नाम्बारखौ सेभ खालामना ला लास्टाव 29 दं दहाय फन खालामदोंमोन गावहा दानै ए हरो बे नाम्बारा नोंनिसो होमबा आदा औ आंनिसो आच्छा दा बांद्राय गोबाव खालामबाय थाला दा गिरमिटनि बाथ्राखौ लासै खोन्थालांबाय थागोन थ' जा बेरायनोसै थ'दो होमबालाय औ दसे माथो मोनबाय थाखोफोरा बे बिगुरालाय जेरै नाम गिरमिट अशान्ति फनाबो सानफ्रोमबो
सानसेयावनो खनै खनथाम खमरु हरो फाग्ला बेबो मोजां खामानियाव नङा माबा सोरखौबा लोगो हमहैनाय बेफोरनोसै बेनि खामानियालाय र'रिस खालामा हेलौ गिरमिट हेलौ लाभगुरु औ गिरमिट मामोन बहा दं नोङो हैद नै फाग्ला आं बेंकआवसो दङ बेंकआव बेंकआव होद दाखालिनि खामानिया बोरै जाखो आं नोंनो नाम्बार हरनाया सिख्लानियालै हैद फाग्ला दाखालि आं बिजिमोनलै थांनायबा नोंखौ लोगो लायामोन नामाब्रा होद दिनै थांथारनांगोनदां नै बेंकनि खामानियानो जायाखैना फाग्ला बेंकनि खामानिया दा बेसे टाइमाव जोबोथाय बेंकनि खामानिया जोबबा दा नोंखौ फन खालामना लिंहरसैब्रा आं लोगो हमनो लुबैनाया एकदम सुखुथारालै गोसोआ मिउ मिउ मोनगासिनो दंथारो थौदोब्रा सानाव बायोलै आं थांनो दिनै खनसेखौ थौदोब्रा दे बिदिब्ला आं बेंकआव दङ दे दाहाय आं फ्रि जाब्ला फन हरगोन दे नोंखौ थांगोनब्रा थांगोन नों सिन्था खालामना थांगोन दे बिदिब्ला औ दिनथ' दे औ दे होमबा जासिगोन दे होमबा ना लाभगुरु गांजेमा औ। एफा फन हरा नोंनाव गावा दानल' हरबाय थायो माबाहाय आब'आ जि रायो आंखौ फन रायलायबा मबाइल गैयाना आंना आब'निजोंसो रायलायो आङो अ बाथ्राया बिदिसो ओमफ्राय आं फंसे बाथ्रासो बुंनो नागिरदोंमोन मा बाथ्रा बुंनोबो लाजिलायलाङोना आङो मा बाथ्रा बेलाय लाजिलायनाय बुं रावबो गैयाना बेवहा नोंजों आंजोंल'सो दंखायो बुं दे बुं आंनो रांसो एसे नांगौ जादोंमोन आब'नि मबाइलखौलाय बेसेबां मोनबाय थानो बेखौनो लाजिनांगौ जाबाय नोंहा हुर गाबोननो हरगोन आं नोंनो बेसेबां मोनलाय 10,000सो रां नांगौमोन आंनो बेसेल' 10,000 रांखौलाय आं सैमानि लान्जायावसो खाथाबनानै हरगोन आं गाबोन नोंनो सिन्था खालामनाङा नों दे जिगाब बायदि दंखायो आंनाव एबार पेमेन्टनि पेमेन्टखौबो बख'बावाखै गाबोन नों 10 बाजियाव फै टाउनावहा मबाइल बायना हरगोन आं मा मबाइल नांगौ औ नोंनो जागोन दे होमबालाय साला बिगुर लाभगुरुआ बिथिंनो दंमारो माथो सिंनिला बिथिंनो खिथागासिनो दङ बबे खनायाव दं बेलाय बिगुरालाय र' मोजां नायबावना हे खियाव मोननाय मानसिफ्रा मानो फन हरबाय थायोब्रा आंनाव गाबोनबो फैबाव नोङो दे औ जागोन दे सम लानानै गाबोननो फै गाबोन आं नोंखौ बेलेग जायगायाव लांगोन सोर फन हरबाय थाखोब्रा बारे बारेलाय है नाफाम सिखाव बे नाफाम सिखावासो गोदान नाम्बार फन हरबाय थायो आंखौ फालतुनो आंखौ सामफ्रामबो साला थगायबाय थाग्राया दालाय बहा खारग'गोन नोंलाय दे सना खनसे फुदुंसै ओइ लाभगुरु ओइ सिथोबा आरिया सयथाया माबाया आंहासो बिखोआ गाहायनि सिलामासो मोनहैलायबायमोन साला बिदि सिगां मानसिखौ फाग्लानो साला सुवाद बेयावसो दंफै नोंखौ इसिबां गुगलाव नागिर फैदों आङो फाग्ला आं फन हरबा अफिसाव दं बेंकआव दं होननानै थगायबाय थाग्रा नोङो सुवाद साला बेसो लोगो हमफैदों नोङो साला दाखालिबावसो नोङो बांगाल सिख्ला गोसथोनानै दुमजाना फैनाया आं गैयाबाथाय बिखुनि मलाराबो दोलाजोबगौमोन ना आरो नोङो आं लाइन मारिग्रा हिन्जावखौसो लाइन मारिबावनो नागिरदों नोङो आरो बै गलदंपारायावहा हाबा जानाय फिसा गथ' साथाम गोनां हिन्जावखौ गोसथोनानै दुमजाना फैनाया बावगारबाय नामा नोङो बोरै जागोनलै बेजोंलाय दाखालिबो फन हरदों आं नोंनाव दाखालिबो नोङो बेंकआव दं होननानै थगायबाय आरो आंनि गोसोनायखौसो लाइन मारिबावदों नोङो साला गावहानो बिदि आरो आंखौसो बिदि बुंफिनबावबाय नोङो ओइ गिरमिट गामिनि मानसिफ्रानो बुंमारदों नोंखौ ओइ गिरमिट मा जायखौनो बेखौनो गोसोनानै दखानसो होनो सानबाय नामा नोङो हिन्जावफोरनि दखान होनो सानबाय नोङो ना साला सुवाद ना हिन्जावनि फेक्टरि खुलिनो सानदों नामा नोङो मा बुंनो सानदोंलै नोङो मा बुंनो सानदों आंनिफ्रायनो नाम्बार लानानै नों आंखौनो जावबोबायसो माथो नोंबो जाबा जानानै लाइ बिसिग्रासो मानसिया बिदिजों बोरै जानांगौ जाखो जाया बिदिदों नांगौबा बुलायगोन जाय देरहायो नै बे गांजेमाखौ मोनगोन आरो नों आरो आंनि गांजेमाखौ आखाइ दाहो नोङो
जालु गोनाङा मैला बिदिनो मैला जायालै, खाथियाव दा बिदिनो फैनो जाया, रानलायनानै एसे गोजानाव जानांगौ। थां आखाइ दा हो नोङो औ गांजेमाखौ होमबा दिनै नों बुलायखानांगौ औ बुलायखानांगौ नोङो न'आव थांदो जेब्ला जों बुलायखाना देरहागोन नोंखौ लायगोन नों थांदो र' घरि खुनानै लाग्रोनि औ आङो थाब खु